আসুনের বাকি আং কইনাই দুনা অর্থাৎ ও সাবধান অফিস বিল্ডিং যে জায়গাটা নাই তিনি বুঝকান আদা তো जों খুমতে দিছারে বেলাই নামনি কক সাই তলাংখা जों बनि কক न मैदना रायनाय दै बाहायके बनि लामा फुदुंमा बायहिलायनाय अ जों सामंगो मा तांलायनाय बिनि अ जागायाव साबजोनाल अफिस गोदालनि दगलाक क्लब जाखा दिनै अ जागायाव जे दा गोदैसा आमसाइनि जे 11टा बिसि संनाय दं आइदि दिनै डेथ सार्टिफिकेट बार्थ सार्टिफिकेट नानानै बा जेखुनु अफिसनि सामोननि बागै जुदा जागायाव मा थाङो मान्दाय मा थाङो हेजामाराव मा थाङो दिनै सुमिलियाव मा थाङो अमाहाय दंमानि दिनै जों अ गानाव नुमाखा मावग्राव नुमाखा दिनै एडिसि प्रशासन नायो बाहायके जनगणनि नावकान्दाराव दिनै एडमिनिस्ट्रेसनाव पुसौै दंमाना दिनै महाराजा साइथांखा जों खायनायनि बागै गोबां मा परिकल्पना दङ दिनै दिप्रासानि हामख्रानि बागै सामों तांजानाय तांथाय गोबां मा दङ फैयाबा दिनै थानाय रां गोरै दिनै फान गोरै एभेलेबल गोरैनि बागै जों खायनाया अमाहाय ताबाव जों सेमानिव जों दिसुंना लायखा 10टा साबजोनाल तांनानि बागै दिनै लावजोरि हयतेश्वर खायनाय राजखान्थि दिनै तामुसनाय दलायनाय रयसाबारि फवायनि बायजलबारि दिनै सिफायजलानि प्रमद नगर सावरनि दिनै कालादेपा दिनै गोमतीनि गोराकापा अमाहायके प्राय 10टा सामों सेंजाकमानि लावजोरिनि अलरेडि इनाग्रेशन मुई थांखा दिनै अमा सेकेंड टाइम इनाग्रेशन खा अम्पिनि पाइखा दिनै ते अनुपतिनि अलमोस्ट पाइजाक अमाहायके प्रमद नगरनि पाइजाक जों दायदिनो इनाग्रेशन खायनाय बसांगो जों ते जुदारावबो तांनानै बागै जों प्रिपारेशन नानाय अमनि प्रोजेक्ट कस्ट जोंखा 1 कोटी 5 लाख ओ 1 कोटी 5 लाख बाय जों अमा कायसा साबजोनाल अफिस स्नाम दाखा फाइनाय सालचिनि एडिसि प्रशासन तेबो जनगणनि हामख्रायनि बागै सामों तांनानि बागै प्लेनिं नावै दंबो निरक जोंनो लगे रदि जोंनो निरक साजेसन रदि अमाहाय सामों तांके एडिसिनि बागै लोकरनि हामख्रायनाय अमाहाय निरक साजेसन रदि बिनि जों सुदु अफिस खोलावै गलां हाहाया ओ अफिस निसिनि एलाकानि बर' दं बाहायके दिनै गामि आमसाइनि हामख्राय दं कबोै मानाय अमस जों सातलायनि नानाय जे अरनि साबजोनाल चेयारमेन बरं गोनां दिनेश देबबर्मा बनि नेतृत्व अर जागा ओ लोकरनि साबो साया हाव हाया जों बाहायके सामों तांगायनाय अमस जों याप्रि मासे लायनाय अमस दिनै 10 लाख खलक रखा हठाते खलक रमानि करे लोकरक बेनिफिट माया गोबां बर' रसानाय अफिस खलगै खोमांनाय अमाय मोनसे बेनिफिट यानाय अमाहाय सामानि जों खोनाव फैयाबा अमा फायनाय साल' ओ अफिस निसिमि लोकरनि बेनिफिट इनानि उनमानि जों नगनाय या आसा खायो दिनै अरनि अफिसार दिनै अरनि जे पाब्लिक रिप्रेजेंटेटिभ लोकरनि हामख्रायनि बागै सामों तांथों दिनै महाराजाबो सायखलांखा अर जागा खायनाय दिनै लोकरनो कपारेशन खाया दिनै आसगि बासादि होया डेथ सार्टिफिकेटनि बागै बा विभिन्न सामोंनि बागै पाब्लिक लोक खायखायके बर'नो रेसपन्ड गाहामखे मारनाय दिनै बर'नि सुबिदा असुबिदा न बुजावै मासानाय जे सिया फायनाय दङ गाहामखे सामों तांनायनि प्रसेसनो सायमा खालामनाय दिनै अफिसार ते पाब्लिक रिप्रेजेंटेटिभ अर दंनाय दं दानिखे पाब्लिक नि बागै सामों खायनायनि पाब्लिक नि बागै बेनिफिट या खायखे कुनु लाभ करे खानि बागै आं कयनाय मोसुबो जे अर स्टाफ दंनाय ते दिनै साबजोनाल चेयारमेन दंनाय दं गाहामखे लोकरनि समयसानो बाहायके सल्भ खायमानो अमनो या प्रेसेबै सामों तांगायनि नामनाय गाते कक